इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव इसिङारि गुलाय-गुजाय जादों नामा? इउपिपिएल दैदेनगिरिनि गाग्लोबनायाव इउपिपिएल दैदेनगिरिनि जखम। बिटिसि 21 नं सालबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि। गरामारा भिजिडिसिनि चेयारमेन दा बिथांखौ दलियनि संबिधान बायदियै दा बिथांखौ बोख्लायनायनि हाबा मावनांगौ हिसाबै आं संबिधान हिसाबै मावनायखायनो चेयारमेन बिथांजों लोगोसे बिथांनि सानैसो मेम्बारफ्रा आंखौ टारगेट खालामनानै आरो बिथांमोना आंखौ दिनै एटेक खालामदों। घरामारा रुप'हि भिसिडिसिनि चेयारमेना घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ बुनायनि अजद। आरो बिथांमोना आंखौ दिनै एटेक खालामदों। आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना। गोरनायावबो आंनाव नांदों, बेयावबो नांदों। हानजानि संबिजितखौ मानिया सालबारि बियाबनि इउपिपिएल दैदेनगिरिफोरा अक्षय बसुमतारीनि अजद। नै दा जोंनिया जितु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै। सालबारि बियाबाव इउपिपिएल हानजानि गेजेराव गुलाय-गुजाय थासारि सोमजिदों नामा? दिनै इउपिपिएल दैदेनगिरिफोरनि बुलायनाय जाथाया बेनिनो फोरमानखौ होदों नामा? मख'जाथावदि दिनै 21 नं सालबारि बिटिसि बियाबाव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव बुलायलायनाय जाथाय जायो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला बावैसो सान सिगां समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारीखौ इउपिपिएल हानजानि संबिजित बादियै घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि दाबि दिखांदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो घरामारा भिसिडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारी आरो दोलोनि सोद्रोमा निकुन्ज रामसियारी, प्रणब मोसाहारी, रामसारतारी प्राइमारिनि मावख' नेहाथारि रातुल रामसियारी, दुखा बसुमतारी मोना घरामारा प्राइमारिनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाज्रि रोखोमै बुनानै जखम खालामो। भिसिडिसिनि चेयारमेनजों बुजानानै जखम जानाय घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया सालबारि बियाबाव इउपिपिएल हानजानि इसिङारि बेले-बेजे थासारि सोमजिनायनि सायाव गोख्रों अजद होनानै गासै जाथायनि सायाव ओरैबादि बुङो। आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि, बेयो जोंनि चेयारमेन घरामारा भिजिडिसिनि चेयारमेन। दा बिथांखौ दलियनि संबिधान बायदियै दा बिथांखौ बोख्लायनायनि हाबा मावनांगौ हिसाबै आं संबिधान हिसाबै मावनायखायनो चेयारमेन बिथांजों लोगोसे बिथांनि सानैसो मेम्बारफ्रा आंखौ टारगेट खालामनानै आरो बिथांमोना आंखौ दिनै एटेक खालामदों। आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना। गोरनायावबो आंनाव नांदों, नै बेयावबो नांदों। दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जितु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै। भिसिडिसियाव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों। दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै। दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपआ मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय। दा मानि कारनाव लेङा, मा जाहोनाव लेङा, दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना। प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो। बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों, डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों। दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै। दा बिदि रोखोम माखासे सोलिबाय थादों आरोखि।